Hello. स्टार्ट खेमेनी जे 35टा सेंटर तमनी जत सेंटर जों डोर टू डोर लामा हिनबो तो गेली सिनी जे कक आउ पांडा जों जत आमसे खाबिके एबं तिनी लास्ट प्रोग्राम हिसाबे सिनी आरसी नगर बिसिनी सिनी 28 29 30 जे पुलिंग सेंटर तमनी आमसे करंगै गामि गामि सिं कक बिलाइका एबं अर सिन थानसानि फानबो नुबजाका जत आमसे माने ओ गामि जे खबजाक माने आरसी नगर बिसिओ जत गामिनि लुकरन फाइ लगिरि फाइके सातुंना मेसेनै थानसानि फानफुं लाइका बुबा फानफुं लाइका एबं अरनो सिजाका जे जतन रेडी दङ तयार दङ 12 तारिख हायनो हाय बुबाग्राना आन्द समारि बुटुइ तिप्रामत पार्टीने कप्लाय खालायनो एंके साथ तिनी दा नो हायनो न कयेकटा पारा काजाया तमनो अमसन एंके साथ नो पॉजिटिव मेसेज अमनो जे जतन थानसामा तंनाय एकमा तंनाय कारण कि तिप्रामत पार्टी न कप्लायना थां दङ 14 बुजन अरवाखि नगर सिनिया सारा तिप्रामत पार्टी कप्लायनाय उनाव जों जत थानसाखाय 12 तारिख हायनो हाय आन्द समारियाव बुटुइ जों कप्लाय खालायनाय मा खालायनाय एबं थानसानि फाननो मा फुंगोन